फंसाते हो डराते हो Ready? 1, 2, 3. Bukan dah boleh mari. Hello everyone. Nay dinayni मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोन गासिखौबो फिन खनसे बरायहरबाय। दिनैनि भिडिअखौ होमबा बयखौबो जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामो। होमबा अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलां। दे होनदो होमबा दिनै जों मा खालामो सानसे बेखौ नायलांदो। जुदि नायनो इन्टारेस्टेड बा जोबजासे नायलांबानो जाबाय। ओमफ्राय जोंना नै थफ्ला थफ्लि माबा माबि पिचे बिदिनो थायो बिमा। ना जों मैथाजों लाफा सायख'जों नारजि संनो आरिनो दाउ भाजा दालि संनो ओमफ्राय मैथाजों कुकिं मेन ओमेन मैथा एग्लिबाय खाराय दाउ भाजा दाउनि भाजा मैथाजों ना दालि दाउ बेदर लकेल रोखा दाउ आथिं मिक्स खालामदो गोलैबाय बुन्दा गिरनो माला गिरना जिबौ फिसौ नै रोंसारा बोरो लाजिदों नामा रोंसार लाजियालै आबौजों बोरै जानो मानसिया आबौजों बाम जानाया सोनाबाब्रा एसे बुरजा नंगौना नङाथाय बुरजा नामा नो नों खिदों एसेनि एसे खियोना एसेबां खियो इधर दोनों बच्चे क्या कर रहे हैं? ये है हमारा हीरो छोटा और ये इससे थोड़ा बड़ा भाई। दोनों खा रहे हैं आबै लाबोनाय भुजिया। मा जादों नोंसोर बा? भुजिया? बिहा रागा जोंदों। ओमफ्राय नै बाहाय फैबाय ओंखाम जानोसै नै बाहाय अदाबाव गोथावनो थ' संसै नोंसोर मा खालामदों बिबै फिसौ? गरम मस्ला लादों। सानैजों मोनबाथाय रिल्स बानायगासिनो दालाय मादैया माबायदि नायनानै जोंखौ मिनिहोगासिनो ओमफ्राय बयावसो जोंना केमेरा स्टेना सेरावसोमोन। 10 बार खालामनायनि उनावसो बेखौ मोनसे भिडिअ रिल्स बानायनो हाबाय आरोखि जों। गोसा बानलु गोसा गैया नोंमोना कैसे नागिरबाय नै जोंना गिदिर आलासिफ्रा दिफु थफिया खु ओंखाम जानो थफियाव ना रागाजों बे थोरसि नङा आरो रागाया जादो बयबो एसे दोनबाय माबा मालाबा खोमथानो जानला हायसैना नायदो आथिं आरिखौ गांग्रां गांथ'निखौ आं जानोसै नै थोरसियाबो सुनो बानानै बेयावसो पेपार प्लेट दाउ भाजि मैथा ना दालि नै आं खिथाथ'ला बेखौ एसे गाज्रि नुयो माबा आलदा लादों बिसोरो बिसोरना ओंखाम गैथ'वा मादै बांगाल बुरि बायदि नों मा लादों नुवाखै दे हिन्जावफोरनो एसे खुगाखौ बारा हरमारदों रायरायगासिनो टपिकआनो जोबा खोथायानो जोबा आंहा जाखांग्रोबाय बिस्रा उनावसो जादों आइमोनहा मा खालामदों नों मा खालामदों नै आं दै
सेरनो कारेन्ट गैया नुवाखै आइदे गैला थादो जाबाय माबाय ओमफ्राय सुनानै होलांखानोसै होननानै आइयाबोथ' हारसिं नालाय ओमफ्राय सुनानै होबोखाबाय आरो जों गय जाखांबाय ओंखाम जाखांबाय थोरसि सुखांबाय दैमायाव बेरायहैनोसै आबैनि न' जोंनि बै रनसाद बावनाय फै आदैमोननाव ओमफ्राय ओरैजाय थाङो दैमायाव बिथिं थांसै जों दैमायाव थांसै बेरायहैनो गेरेब बिदै लोंना हनै मोसागासिनो जोंना गोदो उन्दैयाव दैयावनो दुगैहैयोमोन आरो बे दैमाखौ देखायनो नागिरदों जों नोंसोरनो दैमायाव दुगैहैयो मा गेलेयोमोन माने नाबो हमोमोन नायाथ' बहा हा नों मा होनोमोनलाय मा हुंखुमाखसै बिलाय दादा मोनदों बिलाय अ मालाय उल्था फाल्था चलो लेट्स गो टू दैमा भिलेज आंनि थावखो नामा टेक्सुखौ जों खिग्राया जायोमोन ओरै लेखा फरायनो बानानै खिनो ओंखारनानै सासे खिनो ओंखारबा ज्र' ज्र' ओंखारग्राया जोंना बे दैयाव माने उन्दैयाव बिराद ना हमोमोन जै स्कुल गबाथाय बे दैयावनो फैबाय दुगैहैयो ओमफ्राय नै बै मा होनलाय आसाबारिना दलाफारानि सेंग्राफोरजों नांलायहरोमोन जों जानो नंगौ नांलायहरखायो दानो जि गोबाव रिल्स बानायबाय इउनिक खानाय नायजाला रिल्सआनो 10ता ओमफ्राय दा मा खालामगोन जोङो एन्थाब देहैनोसै एन्थाब बिबाजैया नेगासिनो दङ दाबो फैया नामा होनबाय जोंहा दैमायाव जि गोबाव गोदोसो फैबाय अबेसे दिनैसो फैनाय दं गोबाव जाथारबाय दैमायाव फैनो मोननाया दैमायाव थांनानै फैबाय माबाय मादैया माइब्राखौ सोमना दोनखादोंमोन नालाय जों ज' फैनायखाय एन्थाब जानोसै होननानै सोमना दोनदोंमोन आरोखि ओमफ्राय बेलासियावनो देबाय सौबा बेयावनो जाबोखाबाय आरो सावनानै बारा बुरजा नङा एसेल' सोमखादोंमोन ज'नो नै बिबाजैबो ओमफ्राय बिब' आं थाबाय साथामजों आरो बे सासे बिनानाव फैदोंमोन ज' जाजोब्बाय आरोखि बिदिनो बेयावनो बेलासियावनो देबाय सावबाय जाबोबाय आरो बयहाबो गेवबाय बोथोर गैया बादाल गैया एन्थाब माइरं थाबानो जालायो फिसा जाबाय नोंसा एकदम गामि गोदोसो गावलाबायमोन नामा जों मा होनो मा सालथाव बेलाय सालथाव सावथाल मेगन नांगोन गावलायदो रोंसार ready 1 2 3 जालालै एसे गोरलैसो ओइ मा जाखो नै माबाखौनो ओंखाम संग्रा माबाखौनो सिफायसै गासिबो हरजोबो गेसखौनो सिफायसैमोन ओमफ्राय दा गोलैगोन नोंसोरसो आं सोनारदोंमोन एसे ओमफ्राय जाबाय आयौ बिदि हरजाया थुफ्राना रोङा नों रोङा एवनो एसेल' होनांगौ बांद्राय बादेरलाय मानसिनो नै बिमा जाबा माबायदि ओरैबो बामदो ओरैबो संदो बिमा बिमाया मिन्थिखागोन जाय जायो बिमा बिसोर ओंखारदो नङा है नुवाखै नों नै बे जाबाय आंहा बामजाबाय थादे बिमाजों दे मानो नांगौ नै आंना आखाइ थाइसे गैला नै बिमायाव नै थांजासिगोन मादैनि टेबोलखौ सिफायबाय नैबे ग्राफारासो सिफायदों सोनारबाय आंबो मालाय दरा बानायनाय नै लारु जाग्राया दाना मादैनि टेबोलखौ सिफाय मादै रेडिमेडमोन बेस्रा गाहाय मोनसे दे जाबाय
गाबोन होयो बेदर माबायदि होनांगौ ना मानांगौ थावा बहायबाय नै अना सिबिङा नै थ' गोजांखो बुजिला बे गथ' एनथाब जानो फैनाय दे द'लै एवद' जमबाबो मोना आं मोनसेल' एवगोन आंजों मालाबाबो मोजां जाया आबैनो हरग्राबा नङा नङाबा ayo itu kasih bandang kasih mana nih saya apa ayo udah hulai mantu ayo mana saya kata baik wih bapak ini aku ini saya gak mudah cuma satu lena ini nih longannya mau jadi lupa itu sebagai mana ayo kita. Tanah halal belum mencium nih. Secara. Masih berjalan lagi. Ini ke sebelah. Uras nak. Akhir kita jam 9. Itu soalnya kau cakap. Ada ya. Ini mau. Mama supaya ke sini patah nih kan. Mama yang tidur kusuk gue ini. Time buru entab amrai. Jalan dulu juga. Apa itu sangat lo? Enggak kenal. Kesal. Pilih gede terus nama saya. Pada gede belum mai. Turun halu udah say. Kayak kira gue first bina. Itu sama saya. Lunggun bayi itu. Angnya itu tuh mana udah tadi dia. Beda hanu guna ro. Kulan nus. Kulai shumnu kulai. Kas betul ya kari jebeli bi. Bina kalau kangkrai nung kayak mana, mana? Kangkrai. 상에 그 당그다나 컴퓨터. Daya nih, bedi seminggu sih kan. Ini video gue sampai pas bye. Bye nuduh. Bye. Bye.